रबि नार्जारि बबे देखायनांगौ रायजोफोरनोबो देखायनांगौ आंबो देखायनांगौ बे नङा जुदि थगायसुला जागोन आरो जुदि बे गोख्रोङै माखासे खोथा बेरखांदों नैबे भिडिअ रायजोफोर फुल नायजोबाब्ला बुजिनाय नङा मानगोनां जोंदाव बड'सा सारा माखासे खेंफोरथि होदों नोंथांमोना नुबाय थादोंमोन फैला भार्सेस रबि खायफा लिरनानै होनाय जों नुदों बिनि गेजेरावनो माखासे सारनि खोथा फैनायलाय बाव क्लियार आउट खालामनानै होदों सारा बेखौ थारैनो नायजोबोबासो बुजिगोन सिगाङावनो खुलुमबाय रायजोफोर सिगाङावनो आं दिनै जे माबानो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों बिनि माबायानो जाबाय खारनानो जाहैबाय बे कयेक दिन आगोयाव ना सानसे ना साननै आगोयाव बे दासान्दि जे ओंखारलायबाय थादों बेयाव मिडियायाव बाव रबि नार्जारिया आंनि सोमोन्दै आरो आंनि सोमोन्दै माने जोंदाव बड'साया मा एस ए प्रडिउसार मा खालामदों मा मादों जेबो मिथिया होनना बुङो नालाय दा मेइन थिंआ आंना एस ए प्रडिउसारसो बुंगोन आं माने आं जोंदाव बड'सा एस ए बड' फिल्म मेकार प्रडिउसार हिसाबै आं बे माबा खैफोदथि नङा होमबा क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आं मा मावदों आरो दा बेयाव दाख्लै खोनादों माबाया रबि नार्जारिया बुंदों प्रथमाव माबा जुनियर होनदों जुनियर मा हिसाबै होनखोथाय जुनियर ओमफ्राय बिथां माबा गिबि आलायारन फिल्म खालामनायनि माबा प्रडिउसार जोंदाव बड'सा बे माने दासिम मा फिल्म खालामखो बिनि बिसय बेहा आइडिया गैया आरो दा थारमाने आंखौ माबा बेहा माबा खालामनाय बायदि मोनसे कुइसन सोंनाय बायदि जादों आरो दा बेखौनो बेदि आं जेला नुयो माबायाव बे मिडियायाव लोगो लोगोनो आं बेनो फन हरदों डाइरेक्ट फन नाम्बार दंथ' ओमफ्राय आं बुंदों नोंथ' आंनि बिसय मिथिया होनदों आं नोंनो कयेकथा पइन्ट खिन्थानोसै होननानै आं कयेकथा खिन्थादों आरो बेनो पइन्ट माने खिन्थादों आरो आं नैबायदि होननानै होमबासो बुंदों आरो बे होमबालाय दा बेखौनो आं बेनिसो फनावथ' खिन्थाखाबाय आंनि बिसय आं मा मावदों दा रायजोफ्राबो मिथिथों खारन बे मिडियायावसो बुंदों नालाय दा रायजोफ्राथ' मिथियालासेनो थानो हागौ ओंखायनो आं दा मिडियायाव आंनि खैफोदथिखौ होनांदों आरो दा प्रथमावनो बे माबानाय बायदि आं कम्पेयार खालामोनो एखम्बा खारन एस ए फिल्म प्रडिउसार हिसाबैसो आं बुंगोनथ' बेबो माबा रबि नार्जारियाबो एस ए फिल्म प्रडिउसारथ' क्लियारिफिकेसन नालाय दा आं एखम्बा हयथ' कम्पेयारबो खालामनो हागौ आरो बे मा मावदों आरो बे दा प्रथम सिगाङावनो जेनेबा आं प्रथम फिल्म खालामदों माबा आलायारन जेला आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव 1982आव हाबदों आरो बे पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 इयार्स कर्स दा आं सेकेन्ड इयार माने थार्ड सेमिस्टारावनो जेला हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 इयार्स स' बाय दा टाइम माबा 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव बे आलायारना कमप्लिट जादों बाय दा टाइम आंनि एफटिआबो माने एफटिआइ कर्सआबो कमप्लिट जादों 27 बोसोराव आरो बे दा बे आलायारन फिल्माव आं एस ए प्रडिउसार आं बे आलायारनाव 10 जन प्रडिउसार दं पार्टनार्स दा वान अफ दा आं प्रडिउसार पार्टनार ओमफ्राय बे फिल्मखौ आं पुरा मावजोबदों गासैबो एक्जिकिउटिभ प्रडिउसार हिसाबै आरो दा एस ए प्रडिउसार बे फार्स्ट आलायारन बेथ' नेसनेल एवार्ड मोनदों रायजोफ्रा मिथिजोबगौ आलायारननि सोमोन्दै दा सेकेन्ड जेला कयेक बोसोरनि उनाव जेला आं बे माबा एसे फिल्म मेकार नालाय जोंहा माबा माबि डकुमेन्टारि फिल्म खालामबायो मालाबायो दा क'क्राझाराव मोनसे TLC नि प्रग्राम सोलिदोंमोन बाव आं डकुमेन्टारि खालामनानै फार्स्ट आं माने 1.5 लाख थाखा खामायदों आरो इनकाम जादों आंहा फिल्म खालामनानै मोनदों दा बे 1.5 लाखजों लोगोसे आं सासे न'नि मानसि खुरमानिफ्राय आं 2 लाख लानानै 3.5 लाखजों 1994आव माबाखौ माने 10था रिल बायनानै दं फैसा 3.5 लाख नालाय 10था रिल बायदों 10 दिन शुटिं खालामदों लाइट टाइट गैया जेबो गैया आंनाव मोनसे फिल्मनि केमेरा दंखायोमोन बेजोंनो शुटिं खालामदों ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय साउन्ड रेकर्डिं लाबोदों बेजोंनो 10 दिनावनो माने 16 नभेम्बर 1994आव आरम्भ खालामदों एक्सुवेलि माबा 31 बिदनाव जानांगौमोन जायखौ माने नेक्स्ट इयाराव 95 फार्स्ट मार्चआव आं कमप्लिट खालामनाङो माबाखौ बे हाग्रामा जिनारिखौ प्रथम आरो बे दा बे आंनि बाजेटआ 3.5 लाखल' आरो बे 3.5 लाखनि बे हाग्रामा जिनारि बा रेड इन्डियान भार्जिन फरेस्ट बे फिल्मा माबायाव प्रथमाव इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादों बिनि उनाव नेसनेल एवार्ड मोनदों नेसनेल लेभेलनि एवार्ड बेस्ट इनभाइरमेन्टेल एस्पेक्ट दा बे मोननै मोनदों आरो ओमफ्राय बे फिल्मानो मा नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननाय फिल्मफोरखौ माबायाव दूरदर्शन टेलिकास्ट खालामो आरो माबायाव दा अनेक नाजानायनि उनाव बेखौ बे टेलिकास्ट खालामदों बाव आं 12 लाख ना 14 लाख मोनसे माबा मोनोमोन ना 16 लाखमोन खुब समाव 14आनो जानो हागौ आं गोसोआव गैला एक्जाक्ट बावबाय आरो दा बे हिसाबै आं बे आलायारनखौ आं 3.5 लाख इनभेस्ट खालामनानै आं सारिगुन फ्राय सारिगुन फ्राय 4 गुनखौनो हमना लादो दे आं माबानो हादों आरो बे माबानो खालामनो हादों आरो बे नेसनेल एवार्डबो लानो हादों दा रबिया गाव गोग्गानो बुंबाय थायो जेनेबा साप'ज आरो थांनाय माबानिफ्राय बे 2 बोसोरनिफ्राय खोनाबाय थादों माबा 60 लाख खरस खालामगासिनो दं आरो दा 60 लाख खरस खालामनानै दा दाख्लै फनावबो खिन्थाहरदों गाव आं 98 लाख रुपिस टार्न अभारसो आरो मोनदों होनना बुंदों मोनदों माने मा टार्न अभारथ' टार्न अभार जाबाय थारमाने बिनियाव हयथ' बिदि खरस ओंखारगोन आरोथ' हमना ला 60 लाख खरस नालाय 98 जुदि टार्न अभारबा
बे 75 बा 80 बेबायदिसो मोनगोन आरो जेनेबा तथापिও आरो जायखिया दा बे 6 लाख गारनानै माने 10 लाख बा 15 लाख बे प्रफिट आरो बे खिन्थु माबा नङा डाबलबो नङा आरो दा आंनि जुदि साप'ज कम्पेयार खालामोबा एस ए प्रडिउसार जास्ट कम्पेयार खालामदों आरो बे आं 3.5 लाख फिल्म खालामनानै नेशनेल लेभेलनि एवार्ड मोननो हादों इन्डियान फिल्माव सेलेक्ट जानो हादों आरो आं माबायाव दूरदर्शनाव टेलिकास्ट खालामनानै 3 बा 4 गुन थाखा खामायनो हादों आरो दा माबाखौ आं जास्ट एस ए प्रडिउसार खालाम बे प्रडिउसार हिसाबै आंखौ कुइसन खालामदोंथ' दा बे 6 लाखनि जे फिल्म 60 लाखनि जे फिल्म खालामदों बेजों 1.5 गुनबो नङा फिल्मा बे जुदि आंजों समान जुदि गुन हिसाबै खालामनांगौबा बे 2 कोटी 40 लाख थाखा मोननांगौ आरो होमबासो आरो बे 60 लाखजों आं 3.5 लाखजों जुदि नेशनेल एवार्ड इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादोंबा 60 लाखजों बे 10थासो नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड लानो हानांगौमोन आरो बे खारन बे आंखौ कुइसन खालामदों प्रडिउसार हिसाबै आं बे हिसाबै बुङो आरो बे ओमफ्राय बे 60 लाख बाहायदों आं होननानै बुंबाय थायो आरो बे 2004आव आं जेब्ला अनेकानो मिथिगौ 3 Girls and the Golden Cocoon मोनसे इंलिश आरो 70% इंलिश 30% बर' बेसिकेलि इंलिश बर' इंलिश फिल्म बेसिकेलि इंलिशानो होनजायो आरो आमेरिकानि सानै हिन्जावा फैनानै जोंनि बर' एरियायाव गिदिंनाय बिनि उनाव आरो बे फिल्माव आं 2004आव खालामदों बेखौ बाव आंना मोर देन 1 कोटी खरस जादों आरो बे कोटीनि बारा दाबो फिल्मा 99% कमप्लिट जानानै दाबो आं रिलिज खालामनो हायाखै 20 बोसोरनि बारा जालांबाय दा जागोन बे आंनाव नेगेटिभ लाबोबाय आं डिजिटेल दंजोबो उनाव आं गोसोबादि खालामगोन आरो बे जागोन आरो दिनै नङा गाबोन समफोर जागोन आरो दा बे समाव माबायाव 2004आव आं जे जेसेबां थाखा बे खरस खालामदों नर्थ इस्टआव खुनु आसामावबो रावबो खालामफेराखै नर्थ इस्टआवनो खुनु खालामफेराखै आं बेखौ रावनोबो जाहिर खालामाखै आं नै आंनो हायेस्ट बाजेटनि फिल्म खालामदों मादों आं जाहिर खालामफेराखै आरो बेखौ क्वालिटि जानांगौ फिल्मा मोजांसो जानांगौ बे थाखा फैसानि खोथा गैया बेसिमोन आरो दा बे रबियाथ' बाबदों 60 लाख नै मैया दाख्लैसो 2 बोसोरनि आगोलावसो बे 60 लाख खरस खालामदों आरो बे आंथ' 2004आवनो मोर देन 61 करोड़नि दाथ' आंनाव बांसै जारनाय मानसिजों होनांगौ दं माखासे सुख'बाय बे सोलिगासिनो दं आरो बे मोनसे जाहैबाय बे माबानि बिसय बुंनाय जाहैबाय बे आंनि बे माबानि बिसय दा मोनसे बुंबावदों बे सेकेन्डआ जाहैबाय मोनसे माबा आं दाख्लै बे माबायाव बे एवार्ड सेरेमनियाव मोनसे खोथा बुंदों आरो माने फार्स्ट पइन्टआथ' आं फिल्मखौ बोरै सेलेक्ट खालामखो बेखौ बुंदों सेकेन्डआव बे जोंना 28 बोसोर बे बर' फिल्म मेकारा दाबो नेशनेल एवार्ड लानो हायाखै बिनि फैगोन थार्डआव बुंदों बर'नि माबाया मा होनो बेखौ बर'नि फिल्म मार्केटआ बिराद लिमिटेड आरो जोंना बेसेबां 15-16 20 लाखल' आरो लिमिटेड आरो भेरि लिमिटेड बेजों माने बिराद खस्थ' मस्थ'आ थाखा मानो बेखौ रबियाबो नार्जायाबो बुंदों जों माबायाव बेयाव बुंदों बे आं बुंनायाव बे आं मोनसे बेयाव बुंदोंमोन मा जोंना मार्केटआ लिमिटेड नालाय दा बेखौ जुदि जों एक्सपान्ड खालामोबा क' प्रडाक्सन खालामनांगौ आरो दा जोंनाथ' 15 लाखल' बे 16 लाखल' 20 लाखल' मार्केट बा जुदि क' प्रडाक्सन मा कम्पानि जानांगौ कम्पानि जानानै ओरैबायदि जानांगौ जों बोसोराव 10टा गाहाम जुदि टारगेट लानो हायोबा मा बेबायदि मा जायो जोंना साप'ज आं मोनसेखौ जों एसामिसजों बर'जों खालामबाय एसामिस आर्टिस्ट लाबाय बर' लाबाय हल एसामिस मार्केटखौ केपचार खालामनो हागोन देखायनो हागोन आरो एखे धरननो बेंगलिखौ जेनेबा एसामिसआव 1 कोटी खालामबाय बेंगलियाव गिदिर मार्केटआव 1.5 कोटी बा बेसेबांबासो 2 कोटी खालामनो हायो होमबा बेंगलिया टप आर्टिस्ट लाबाय बर'नि टपखौ लाबाय फिल्म खालामबाय हल बर' बेंगलखौनो जों केपचार खालामनो हागोन जोंना मार्केटआ एक्सपेन्स जाबाय खालि बे बर'नि मार्केटआ लिमिटेड नंला आरो बेबायदि जों तामिल तेलुगुबो खालामनो हायो दा तामिल तेलुगुआवथ' बाजेटआ बिराद हाई बाजेट बिसिना 40-50 कोटी गाहामनि बारासो जाबावो दा ओंखायनो बबाव क' प्रडाक्सन खालामनो हायो क' प्रडाक्सनाव आं एग्जाम्पल हिसाबै दाख्लै बुंदों साप'ज एग्जाम्पल आरो माने 40 कोटीनि बाजेट जों बर'नि कम्पानिया जों 20 कोटी गारबाय बिसोरनिफ्राय 20 कोटी लाबाय जेब्ला बे 40 कोटीनि बाजेट जायो होमबा 50%आनो कास्टिंआव थांजोबो आरो दा जों साप'ज बे जोंहाथ' बिग बाजेटनि जेनेबा 40आथ' जथेस्थ' बिग बाजेट बा मिडियाम बाजेटनि बाव जेनेबा तामिलनि जों माबानि 5 कोटी जानाय सुपार एसे स्टारखौनो लाबाय बिग स्टार हौवाखौ आरो हिन्जाव जेनेबा 3 कोटी होबाय जेनेबा सोरबा 1 कोटी 2 कोटी बे लाबाय आरो जोंनाबो बर'आबो राइट दं 50% जोंनाबो बर'आबो जोंनिया जे आर्टिस्टफोर दं एक्टरफ्राबो जों 2 कोटी खालामनो हायो सासे जाय टप जोंनि बर'नि बे 2 कोटी हिन्जावाबो 2 कोटी आरो बे सानै साथामसो 1 कोटी बेबायदि आरो बेबायदि जुदि बोसोराव जुदि आरो दस्राबो क' प्रडाक्सन नालाय बाहेराजोंबो जापानफोरजोंबो आमेरिकाफोरजोंबो इउरपजोंबो खालामनो हायो बेबायदिनो जुदि जोंहा प्रत्येक बोसोर बेबायदि क' प्रडाक्सननि टारगेट लायोबा जोंहा माने मार्केटआबो एक्सपेन्ड जाबाय आरो जोंनि आर्टिस्टफ्राबो माने बा टेकनिशियानफ्राबो फैसाखौ बुरजा मोनगोन आरो दा जेनेबा नै रबिना जेनेबा फिल्म खालामदों दाख्लै बे 6 लाखआव 98ल' माबा खानायसोन थारमाने टटेल फैसाया बिना 75 हमना लादो जेनेबा 75 बा 80खौनो हमना लादो जेनेबा होमबा जोंना बे सासे बै फिल्मखौ जुदि साप'ज खालामोमोनबा जेनेबा फिउचाराव जागोन न' डाउट जागोन बे जेनेबा सासे हिन्जावानो सासे आर्टिस्टआनो जोंना बे मोर देन माने रबिया दा थैसाम 2 खालामनानै जेसेबां थाखा कालेक्ट खालामदों बिनिफ्राय बांसिन बे डाइरेक्ट आरो
माने डाइरेक्ट थाखा माने मोनो आरो अनेक बर' आर्टिस्टआनो माने बेबायदि पसिबिलिटि दं आं बेखौसो बुंदों आरो बेखौनो बिसोर आंखौ माने इथिकिं खालामनाय बायदिसो बुंदों जे नेसनेल लेभेल जों बर'खौनो मा एक्सपर्ट खालामनो हायाखै जों इन्टारनेसनेलि नेसनेलि साननायनि प्रयजन गैया अके नों साननो हायाबा बर'थ' ना बर'फ्रा इन्टारप्राइनार माने फैगासिनो दं जोलैया खालामगोन बिसोर नों जाय हाया बिसोर लकेल मार्केटखौनो एक्सपर्ट खालामबाय था नोंस्रा बावनो थानो गोसो था दस्राव गोसो बा गावबागाव गोसो आरो बेखौ रावबो बुंनांगौ गैया दा बेबायदि आरो दा बेयाव बुंदों दा जेनेबा आं मा थांनाय बोसोराव आं माने 1.5 बोसोर जाबाय आं मोनसे लटारि मोन्दों आरो बुरजा एमाउन्टनि लटारि 2.5 कोटि जागोन आरो जेनेबा बे लटारिखौ मोननायनि उनाव मा खालामदों आं बाहेरायावसो गिदिंदों माने आंना फिल्मनि गोदोनिफ्रायनो बाहेरायाव थांनायनि फिल्मनिफ्राव रिसार्च खालामनांगौथ' फिल्म प्रजेक्ट मोनसे दं आरो माने बेबायदिनो माने मा होनलाय क' प्रडाक्सन इन्टारनेसनेल प्रडाक्सननि बेबायदि दं दा बेयाव आं बे थांनाय माबायाव फ्राय माने थांनाय इयार्सआव थांनाय फाइनान्सियेल इयाराव 6 मास 7 मास आं बाहेरायाव दंमोन आउट अफ इन्डिया दा इन्डियाआव ओरैबायदि दं जुदि नों बोसोराव जुदि लास्ट फाइनान्सियेल इयाराव जुदि नों more than 6 months जुदि बाहेरायाव थायोबा नों NRI दा आं NRI स्टेटासआव इलिजिबल आरो देग्लायबो आं more than 6 months बाहेरायाव थागोन आं दा आंहा दं दुबाइयाव थानो हायो आं कानाडायाव थांनो हायो माने फ्रि एनि टाइम दं आरो बेल' आंना माने इन्टारनेसनेल माबायाव टारगेट नालाय आरो मोनसे खोथाबाव आं मावनो नागिरदों बे इन्टारनेसनेल क' प्रडाक्सनफ्राव ओरैबायदि इन्टारेस्टेड आं माबायाव 2008आव आं आमेरिकायाव 8 दिन थांदों 8 दिनावनो माबायाव निउयर्कआव 3 सेमिनार वार्कशप आरो ओमफ्राय माबायाव लस एन्जेल्सआव हलिउडआव मोनसे माने इन्टारनेसनेल फिल्म प्रडाक्सना बोरै जायो खालामनांगौ बिनि वार्कशप 8 दिनावनो 4 आं खालामदों आरो बेखायनो आंहा बेहाय इन्टारेस्ट दं नालाय ओंखायनो आं दा बे माबा केन्सआव थांबाय आं केन्सआव इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेल वर्ल्डनि एट द मादार्स माबा केन्स फिल्म फेस्टिभेलथ' अनेकानो मिथिगौ बे जाहैबाय वर्ल्डनि सबसे देरसिन आरो मादार अफ अल फिल्म फेस्टिभेल आरो बाव आं थांनाय दं जोंनि मिसेसबो अनजालिबो थांदों जों बे गल्डेन कुपन खालामखांनायनि उनाव जास्ट ओरैनो थांदों मार्केटआ स्टाडि खालामनो बाव नुदों बेनि माबाया फिल्म मार्केटआ बे क'क्राझार बाजारा जे जेसेबां गुवार बेबायदि टाइपनि आरो माने बाव फिल्मबो बायो सेल खालामो ओमफ्राय माबा जायो ओमफ्राय क' प्रडाक्सननि थाखाय जयो मायो जोंनि क'क्राझारनि बाजारा बेबायदि टाइपनि आरो इन्टारनेसनेल फिल्म मार्केटआ दा बेखौ नुबाय बेबायदिखौ थांनांगौ जोंनि सोरबाफोर जुदि इन्टारेस्टेड दंबा आरो हंकंआवबो नुबाय आं खननै नुबाय आं बे फिल्म मार्केट बेयाव हंकंआ एसे फिसासिन दा बेफोरबायदि आरो मोनसे ओमफ्राय माबा जाहैबाय बेनो दा बेनो आरो माबाया ओमफ्राय बुंबाय आं दहायथ' बुंखाबाय आं गल्डेन कुपनाव आं बे मडेल कर्स खालामदों ओमफ्राय आरो मोनसे खोथा जाहैबाय दाख्लैफोर नुदां माबाखौ रबि नार्जारिखौ माबा सेन्सर सार्टिफिकेट आरो सेन्सर सार्टिफिकेट देखाय आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्मनि बिराद दावराव जादों आरो बर'फ्रा फिल्मावलाय मा फिल्माव फिचार फिल्मा माबाबो कमेडि फिल्म जानो हागौ एक्सन फिल्म जानो हागौ आर्ट फिल्म जानो हागौ जेखौ बुङो आरो मानसिफ्रा बुंनाय बा कमार्शियेल बुंनो हागौ अनेक धरনের नाम अनेक धरনের लानो हायो दा रबि नार्जारिया ओरैबायदि बुंबाय थादों बे गावनि सार्टिफिकेट देखायै माने माबाखौ देखायदों देखायदों नै आंनि नैबे फिल्म कमार्शियेल फिल्म ओमफ्राय बुंदों पाब्लिकखौ बुंदों बे नै जुदि मिथियाबा नैबेखौ नायबा मिथिगोन बेयाव कमार्शियेल फिल्म लिरनाय दंखायो सेन्सरावनो माने नङाबा माबाबो मालाय रजनि बसुमतारी ना मामोनलाय बिनावबो सोंहरनो हायो बबे आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दंना गैया होननानै दा आं नैबे जाहैबाय माबानि हाग्रामा दिनारिनि सेन्सर सार्टिफिकेट बे दा बावना बे बुंनाय बायदि आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म लिरनाय गैया फिल्माव खालि दं सेन्सरा ओरैबायदि खालामो जुदि 2000 मिटार्सनि गोजौआवबानो फिचार फिल्म सर्टबानो माबा जायो माने सर्ट फिल्म आरो माने 73 मिनिटनि प्लासबानो 73 प्लास सामथिं आरो बिनि प्लास गोजौबानो फिचार फिल्म बिनि गाहायाव माने सर्ट फिल्म आरो दा बेसो दं ओमफ्राय इउनिफ्राय लिरो नैबे लिरदों इउ माने माबा आरो मा होनलायखौ माबा रेस्ट्रिक्टेड पाब्लिक एक्जिबिसन आरो बयबो देखायनो नायनो हायो फ्रिलि आरो जुदि एडाल्ट लिरनानै थायोबा खायफाना जुदि सिरियाल माबा एडाल्ट थायो खायफाना एडाल्ट बा खालि अनलि फर एडाल्ट आरो एखमबा इउए लिरनानै थायो इउए माने माबा आरो गार्जेन थानानै गथ'फ्राबो नायनो हायो आरो मोनसे आरो एज थायो एजआ माने रेस्ट्रिक्टेड माबा सोरबा स्पेसियालाइजफोरनि आरो दा बेबायदिल' केटागरि दं आरो आं बे आर्ट कमार्शियेल माबा आर्ट फिचार फिल्म कमार्शियेल फिचार फिल्म बायदि लिरनाय नागिरबा मोनाखै दा रबिया पाब्लिकखौनो एकदम बुंदोंथ' देखायदोंथ' दा रबिया प्रुफ खालामनांगौ बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआव बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे सारियाव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुफ खालामनांगौ आरो बेयाव लिरनाय दं होननानै देखायनांगौ बे आंबो देखायनांगौ आंबो नुफेराखै बेबायदिखौ खोनाफेराखैबो दा बे पाब्लिकनोबो बुंदों बे गले बुंदों ओंखायनो जुदि बे देखायनो हायाबा प्रुफ खालामनो हाया बेखौ थगायसुला होननानै होनजागोन आरो बे आंबो थगायसुला थांगोन दा बेखौ गाव जे थगायसुला नङा बेखौ होननानै देखायनांगौ बे माबायाव बे मा होनलाय बे मोनसे आरो बे ओमफ्राय आरो मोनसे बे सेन्सरावनो प्रब्लेम जादोंमोन ना जेब्ला आं गुवाहाटियाव थायोमोन आंनाव रबिजोंखौ लोगो मोनोमोन आं बे खिथायोमोन बे माने आं माबाबाय 8था फिल्मनि सेन्सर खालामबाय आं हायेस्ट बर'नि सेन्सर खालामग्रा मोजां खोथा बिराद मोजां नों 8था फिचारनि सेन्सर खालामग्रा बिना मा टारगेटआ
प्रटेक्ट सेन्सर खालामनानै बे नेसनेल अवार्डआव हरोमोन आरो बे खिन्थु प्रटेक्ट बारावनो माबा जायोमोन बे माने मोनफेराखै रिजेक्ट जायोमोन थारमाने 8 बार हरदों 8 बार रिजेक्ट जायाखै 8 बार सेन्सर खालामदों माने बे माबा खालामदों आरो बे दा बाव ओमफ्राय मोनसे समाव ओरैबायदि टाइम सफैबावदों बे सेन्सर फिल्म बेल' खालामो नालाय ओमफ्राय बर'फ्रा दस्राफ्रा खालामा दा मोनसे समाव मा खालामदों मोनसे गुवाहाटियाव प्रडिउसार एस'सिएसन दं बेनिफ्राय मोनसे लेटार लानानै ओरैबायदि खालामदों बे माबानि एसपि ओमफ्राय डिसि बेनो बे लेटार हैदों जे ओरैबायदि जुदि बर' फिल्मा जुदि माबा जायाबा सेन्सर जायाबा बेखौ माने देखायनो मोना आरो गावहाथ' सेन्सर जाबाय नालाय गावना देखायनो मोनगोन दा बे एकदम माने बिराद सेल्फिस खामानि जादों आरो बे गाज्रि खामानि जादों बे जायनि दारै ओरैबायदिमोन जे माने गावनि फिल्माल' पाब्लिकजों देखायजानांगौ दस्राफ्रा माने बन्द जानांगौ बा जेलाव थानांगौ बा माबा पाब्लिक माबा मोननांगौ आरो कमप्लिसिटि मोननांगौ आरो बे जादों आरो दा बाव बेखौथ' मा जादों बे बिसाया बे समाव मिटिं खालामदों आंखौबो लिंहरलायदोंमोन आंथ' अबजार्भार हिसाबै थादों बे समाव बेखौ बिसाया नायनानै बेथ' बिराद अन्याय जादों बे एकदम सेल्फिस खामानि जादों बे ओंखायनो बेखौ बे समाव माबा खालामनानै बिसायाखौ 4 बोसोर बैकट खालामदों बेखौ बिनिफ्राय 4 बोसोरनि थांबाय खुब सम्भब 20 बा 19आवनो बे जोबदों आरो बिनि उनाव दा फिल्म खालामदों बे दा ओमफ्राय दाख्लि नै फिल्म फेस्टिभेल दावराव दावसि जादों दा आं सानो बेखौ जे बे समाव बैकट खालामदों बिनि थाखायसो माने बे रिभेन्ज हिसाबैसो माने रिभेन्ज हिसाबैसो लानानै बे दा बेबायदि बुंला बुंलि खालामदों नामा आं डाउटफुल आरो बेबायदि आरो सानदां आरो बेनो दा बेखौ जाना जेखि मिथिला रायजोफ्रा एसे माबा माने रायजो राजाफ्रा माने माबा जाबाय केयारफुल जाबानो जाबाय सोर मा बुंदों सोर मा मादों बेखौ मिथिदों दा मोनसेल' आं बे माबाखौ रिकुवेस्ट खालामो बा खावलायो बा डिमान्डबो खालामो आं बे सेन्सराव जे मा होनलाय आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म लिरनाय दं बबे देखायनांगौ रायजोफोरनोबो देखायनांगौ आंबो देखायनांगौ खारन आं नुफेराखै सेन्सराव दा बेखौ बे न'आ जुदि थगायसुला जागोन आरो जुदि बे गावनि माबाखौ जुदि प्रुफ खालामनो हायाबा जे नै सेन्सराव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं बेखौ जुदि देखायनो हायाबा थगायसुला पाब्लिकखौ एकदम मटिभेटेड खालामदों आनइन्टेनसनेलि दा बेनो आरो आं दा बे खारन बे माबाया आंखौ माने जुनियर माबा बिथां माबा आलियान फिल्म खालामग्रा होननानै फोरमायदों जुनियरखौ मा हिसाबै बुंदों आंखौ इटिं खालाम बुंदों आंखौ माबानो खालामनो हिसाबै बुंदों ना मा आं मिथिला बेखौ दा बे हिसाबै दा बिनि बे ओमफ्राय आंनि खामानिखौ मिथिया जाहैबाय एस ए प्रडिउसार आं खिथाजोब्बाय दा बास बेनोसै आरो गोजोन्थों रायजोफोर